अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोननि जि स्टेटमेन्ट बे स्टेटमेन्टआव बिथांमोना एकर्डखौ लानानै जिखिनि माने कुइसन खालामनाय बिथांमोननि नोजोराव बिथांमोननि मेगनाव गोलैया जे 2003 सनाव जि बीटीसी दानाय आरो बिनि जि एमओएस बे एमओएस आव जिखिनि इमप्लिमेन्टेसन जाबावनांगौमोन आरो बेखिनि इमप्लिमेन्टेसन जायोबा गोबां जेंनायानो जोंहा जोबगौमोन व्हेरेस बे समाव सेन्ट्रेलाव यूपीए स्टेटआव कांग्रेस आरो काउन्सिलाव बीपीएफ सेन्टार स्टेट यूपीए नि मोनसे थ्री टायर सरकार हाग्रामा महिलारिनि पावरफुल सरकार बिथाङा सासे किं मेकारमोन बै समाव बयजोंबो बाख्नायजानाय बाबा मोननाय सासे दैदेनगिरिमोन किन्तु अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोना नुवाखसै जे बेबायदि मोनसे पावरफुल सरकार थानाय समाव एब्सुलेट मेजरिटी सरकार थानाय समाव 2003 नि जि एकर्डआव 95 एडिशनेल भिलेज सोफानांगौमोन बीटीएडी आव बे 95 एडिशनेल भिलेजआ बे 15 बोसोराव सोसननायनि थाखाय कोनो स्पेसखौनो मोनासै एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि दिल्लीयाव रिभिउ मिटिं जायोमोन किन्तु बे रिभिउ मिटिंआव फैसा बिनायनिल'सो रिभिउ मिटिं जायोमोन होननानै जोङो खोनाबाय थायोमोन बेसेबां सैथो जों मिथिया किन्तु 95 भिलेजआ मानो हाबासै बिनि सायाव अमर सिंह आरो दावराव देख्रेबा मा बुंनो नागिरो बिनि फेलारा सोर बे बाथ्राखौ आङो अमर सिंह आरो दावराव देख्रेबनो प्रश्न खालामदों गुबुन मोनसे 534 गहपुराव मार्टियार जादों मासाकार जादों 1.5 लाख मानसिया अरुणाचलाव गेगं आपांनि सरकारनि टाइमाव शेल्टार लानो गोनां जादों बे समाव 2003 आरो 1993 नि एकर्डआव सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौ मानो सोसननायनि थाखाय मैक्सिमाम लेभेलनि मानो खस्थ' खालामनाय जादिया बा मानो बेबायदि मोनसे परिबेस लाबोनाय जादिया बे जोंनि गिदिर मोनसे सोंलु बिथांमोननिसिम आरो 3 नम्बराव जाहैबाय जे कार्बि आंलंनि जि एसटी हिलनि इस्यु थांनाय 17 बोसोर 2003 निफ्राय आरो दा 3 बोसोर टोटेल 20 इयार्सआव दिनै कार्बि आंलंनि एसटी हिलनि इस्युआ दाबो मानो रिजल्भ जायाखै 17 बोसोराव सेन्ट्रेल स्टेट काउन्सिल यूपीए माने 1 आरो 2 एनडीए 1 आव सर्बानन्द सोनोवाल मोदीनि टाइमावबो हाग्रामा महिलारि बिथाङानो दङमोन आरो अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेब मोनाबो बै समाव बे हानजायावनो मोनसे एक्टिव रोल पलिटिकली बिथांमोना पजिशन लानानै खामानि मावदोंमोन बे कार्बि आंलंनि एसटी हिलनि इस्युआ मानो डिप्राइभ जाखो मानो दाबो रिजल्भ जायाखै 17 बोसोराव मानो जायाखै आं अमर सिंह आरो दावराव देख्रेबनाव बिनि सायाव कुइसन खालामदों गुबुन मोनसेया जाबाय जे 39 टा डिपार्टमेन्ट बिथांमोना जिखौ लानानै काउन्सिला गावनो बानायनो हानाय माने अधिकार दङ काउन्सिलनि पावारखौ लांनो नागिरदों काउन्सिला जोंनिया 39 डिपार्टमेन्टआनो जों गोसोबायदि सालायनो हायो जोंनो गासिबो क्षमता होदों सालायनो हानायनि क्षमताखौ 39 साबजेक्टखौ ट्रान्सफार खालामनानै होबाय काउन्सिलाव माब्रै सालायनांगौ एडुकेशन डिपार्टमेन्टनि सालायनायनि रुल आरो ल'आ मा बिनि अनगायैबो पीडब्लिउडी खौ मारै सालायगोन नोङो पीएनआरडी खौ बोरै सालायगोन डब्लिउपीटी खौ बोरै सालायगोन लैंड एंड रेवेन्यू डिपार्टमेंट को बोरै सालायगोन फरेस्ट को नोङो एनवायरनमेंट को बोरै सालायगोन बिनि 17 बोसोराव मानो ल' बानायनाय जादिया मानो रुल बानायनाय जादिया मानो मोनसेबो रुल आरो ल' मानो पास जादिया बिनि दायनिगिरिया सोर क्षमताखौथ' होबाय नोंनो साबजेक्टखौ किन्तु रुल आरो ल' बानायाबासिनो माने काउन्सिलखौ जे सालायबाय आरो रुल आरो ल' बानायोबा काउन्सिला जे मोनसे माने फुल फ्लेजेड क्षमतानि मोनसे माने बिगोमा जागौमोन बेयाव मानो फेलार जाखो दिनै बिथांमोना सा साल' खोथाखौ बुङो सिङाव हाबनानै मालाबा बुंफेराखै फारसेथिं बे एकर्डआव लिरनाय दङ जे लैंड ल' आरो रुलनि बाथ्रा 6 शेड्यूलनि लैंड ल' आरो रुलआ मा दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि प्रटेक्शनखौ जों लागासिनो दङ 6 शेड्यूलनि प्रटेक्शनखौबो जों मोननांगोन आरो बिनि प्रटेक्शननि रुल आरो ल'खौ 17 बोसोराव मानो बानायनाय जादिया बा 15 बोसोराव मानो बानायनाय जादिया बिनि सायाव बिथांमोना मानो प्रश्न खालामा थांनाय सरकारखौ कारण लिडारफ्राथ' दिनैबो दङ दिनै अपोजिशनाव दङ बिथांमोनाबो भइस रेज खालामनांगौ रुलिं आरो अपोजिशन काउन्सिलनि स्वार्थनि थाखाय कमन एजेन्डा कमन इन्ट्रेस्टआव मालाबा मालाबा डिसिसन लानांगोन खामानि मावनांगोन जेखौ जोङो भारतनि लेभेलावबो कंग्रेसनि सरकार बा मालाबा राष्ट्रवादी बा सभरेनिटिनि जि क्राइसिस बा देशनि यूनिटी आरो सभरेन देशनि मोनसे सिद्धान्तनि थाखाय कांग्रेस बीजेपी जयेन्टलि बे ऑल पार्टी मिटिंआव डिसिसन लायो आसामावबो नोङो मालाबा कांग्रेस बीजेपी एजीपी ऑल पार्टी मिटिंआव डिसिसन लाबोदों आसामनि स्वार्थआव आसामनि माने नागरिकफोरनि बा सुबुंफोरनि स्वार्थआव
किन्तु दिनै जों मालाबाबो बेयाव कमन इन्ट्रेस्टआव जयेन्टलि इनिशिएटिभ लानाय जों नुबोफेराखै बिनि सायाव किन्तु अमर सिंह आरो दावराव देख्रेबा खोथा बुङा फारसेथिं 17 बोसोराव बा 15 बोसोराव 2005 निफ्राय 2020 सनसिम जि मोनसे मिसरुल जि मोनसे भायलेन्स हिंसा जि मोनसे किलिं आरो जि मोनसे करापसन जाबाय बिनि सायाव अमर सिंह आरो दावराव देख्रेबा निमात बिथांमोना स्रि थायो बिथांमोना दिनै जिखौ नुदों बेखौल' बुङो थांनाय समाव मामोन दिनै मामोन बिनि कम्पेरेटिभ स्टाडि जानांगौ आरो दिनै प्रमद बर'नि सरकारा मा मावनो हादों मा मावनो हायाखै बिनि सायावबो एनालाइसिस जानांगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जे टेट एपइन्टमेन्ट जानांगौ जोंनो सिंगल टिचार जिर' टिचार गैया खालामनांगौ आरो टेट क्वालिफाइड टिचारफ्रा साख्रि मोननांगौ थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्टआ जानांगौ आसामाव जेरै जाबादि माने सोलिगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो इमप्लयमेन्ट जेनेरेसन माखासे पजिटिभ खामानि सुपार 50 जि मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय बड'फानि मुङाव खालामदों UPSC APSCनि थाखाय खालामदों बिनि थाखाय जों बिथांमोनखौ प्रेस क्रेडिटबो होनांगोन आरो जिखौ मावनो हायाखैबा जिखौ दायो बिथांमोना मावनांगौ बिनि सायावबो आथिखालनि सरकारखौ दाबि आरो बयबो आपिल खालामनांगोन किन्तु बिथांमोना एकसिटिया भाबै थांनाय समाव निमातमोन 17 बोसोराव गैया दिनै बिथांमोननि माने खुगाया गोरा जाबाय डेट मिन्स बिथांमोना दिनै आंखालाव दङ आरो राजखान्थियारि पलिटिकेल जि किलिं दंमोन बे पलिटिकेल किलिंआव 2008-9आव नैबे किलिं इनिगमा NBTD एबसुआ जिखौ दिहुननो बाध्य जादोंमोन बै समाव इलिगेल आर्म्सनि माने बलि जानांदों बिथांमोननि जास्टिसखौ मानो बिदिया बिथांमोना बुंदों जे उमुगाव एनकाउन्टार जादों उमुगाव एनकाउन्टार जादों येस एबसुआ जास्टिस नागिरदों गुबुन आफादाबो नागिरदों जोङो बेयाव दाबि खालामनांगोन किन्तु 2008-9आव प्रफेसार थैबाय जार्नालिस्ट थैबाय सोरबा XBLT थैबाय XNDB थैबाय आरो साधारन समाज सिबियारि मानसिफोर थैबाय कुनु माने बिमा बिफा गैया सोर बुथारखो मानो बुथारखो सिलाया सोरनिमोन कुनु बेबायदि माने हिसाब गैया बे पलिटिकेल किलिंनि सायाव बिथांमोना निमात जायनि थाखाय NIA आरो CBI इनकुवारि खालामनो बाध्य जादोंमोन 2008 2012 2014आव बे समाव जे कमिउनेल राइट जाबाय अशान्ति मोनसे थासारि बर' हारिनि धन जन मानसि दुमसि थैनो गोनां जाबाय 2012आव बर' बांगाल दावराव जाबाय 2 लाख मानसिखौ होना हरबाय होननानै फुर्ति मोनबाय बै समनि सरकारा बिनि उनाव 4 लाख मानसिखौ माने सोनिया गान्धी मनमोहन सिंहनि तरुण गगैनि माने प्रेसाराव बै समनि सरकारा 4 लाख मानसि लाना फैनांबाय होना हरबाय 2 लाख लानानै फैबाय 4 लाख न' बां बानायनानै होबाय हा हु होबाय बिनि सायाव बिथांमोना दिनै जेबो बाथ्रा बुंनो नागिरा दा जों बेफोरखौ लानानै दिनै आरोबाव गोदानै हारियाव मोनसे बेबायदि गावस्रा गावस्रि थासारि खालामनो लुबैयाखै किन्तु अमर सिंह आरो दावराव देख्रेबा मानि थाखाय दिनै स्रि जानानै दङ कमिसन आरो करापसननि जुदि बाथ्रा बुङोब्ला IY न' गोबां IY न' बानायनाय जायाखै बै समाव जायनि थाखाय एबसुआ RTI खालामनो बाध्य जादोंमोन जब कार्डआ VCDC चेयारमेननियाव थायोमोन कुनु जब कार्ड हल्डार साधारन मानसिया आखायाव मालाबाबो जब कार्डखौनो नुवासै गासिबो फैसाखौ VCDC चेयारमेना दिहुनो आरो 1100-1500 मोनोबा 200-300 हाजिरा होनानै हरो बे थासारिखौ अमर सिंहआ मानो नुवाखिसै 125 टाकानि कम्बलखौ 1400 टाकायाव बायनाय देखायदों बेयाव 1600 टाकानि माने स्प्रे मेसिनखौ 4,500 बायनाय देखायदों आरो BTC लटारि जि स्केम जादोंमोन 650 कौटि टाका बे साप्लाइनि जि सरकार बिनि सायाव CAG-नि रिपर्ट दङ बे आंनि रिपर्ट नङा आंनि खोथा नङा कन्ट्रोलार एन्ड अडिटर जेनेरेला बे AG-आ बिनि सायाव रिपर्ट होदों बे रिपर्टनि सायाव अमर सिंह आरो दावराव देख्रेबा मानो जेबो नुवा इलिगेल एपइन्टमेन्टनि जि बाथ्रा बुंनो गोनां जायोब्ला 2020 सननि नैबे इलेक्शननि सिगां कोभिडनि सिगां 7 मार्च 2020आव साफा साफा EMआनो गावबागाव डिपार्टमेन्टआव फिक्स पेआव गोबां एपइन्टमेन्ट होदों जेराव इन्टारभिउबो जायाखै एडभार्टाइजमेन्टबो जायाखै जेबो जायाखै बे भेरि माच इलिगेल एपइन्टमेन्ट जों खोनादों बेसेबां सैथो जों मिथिया 2 लाख 2.5 लाख 3 लाख टाका लानानै इलिगेल एपइन्टमेन्ट होदों बिथांमोननि साख्रिया दा जागोन ना जाया बा इलिगेल एपइन्टमेन्ट बे स्टेटासा मा जागोन बे मोनसे आनसार्टेन जानानै दङ एक्सटेनसन अफिसारनि एपइन्टमेन्ट जादों जोंनि मिथिनायाव आरो जों खोनादों तथ्यआ जायफोर होग्रा बिथांमोनावसो थागोन मोनसे मोनसे एक्सटेनसन अफिसारनि पस्टनि थाखाय 16 लाखनिफ्राय 20 लाख टाका लादों होननानै बे बायदिया मानो जानाय बे इलिगेल एपइन्टमेन्ट आरो एपइन्टमेन्टनि नामाव घुस लानाय बा ब्राइब लानाय बे मानो जानाय 2005आव टिचार एपइन्टमेन्ट होदों बिनि उनाव रेगुलार खालामनो थाखाय बिथांमोननिफ्राय फैसा लानाय जादों भेरि माच इलिगेल 2019आव कन्ट्रेक्चुअल टिचार जायफोर
हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारियाव मावनानै दङमोन साथाम बिथांमोननि रेगुलाराइजेसननि बा पार्मानेन्ट भेकेन्सि फिलआप खालामनायनि थाखाय 2 लाख सासेनो फैसा लादों होननानै जायफोर होग्रा बिथांमोनानो जोंनो खिन्थादों मालाबा अफिसाव मालाबा हटेलाव मालाबा बबेयावबा बे मानो जानाय आरो बे बाथ्राफोरनि सायाव दावराव देख्रेब आरो अमर सिंहआ मानो निमात दा बेखायनो हारियाव जाहाथे असान्ति थासारि लाबोफिना जों बे बाथ्राफोरखौ बुंफिननो गोसो गैया किन्तु दिनै अमर सिंह आरो दावराव देख्रेबमोना जेरैबायदि मोनसे थासारि सेन्सेसन लाबोदों बेयाव बिनि प्रत्युत्तर बिनि रिप्लायाव बुंनो बाध्य जादों आरो जोङो बे थासारिफोरखौ बावगारनानै खौसेथि आरो शान्तिनि परिबेश लाबोनायनि गेजेरजों बर' हारिखौ बड'फानि आदर्शजों बड'फानि फिलसफिजों बुहुमाव गेरेमसा माहारि मास्टार रेस दानाय आरो आल्टिमेट जोंनि जे थांखि जों जे आबुङै उदाङै थांना थानांगौ आल्टिमेट जोंनि जे एरेन्जमेन्ट बेखौ मोननायनि थाखाय बिएससिनि उनाव बिटिसिआव फैबाय बिटिसिनि उनाव दिनै बिटिआरनिफ्राय आरो आथालसे जों थांबावबानो जों आल्टिमेट टारगेटआव सहैगोन दा बेखौ जोङो खावलायो जे इउनिटि आरो शान्तिनि थाखायसो बयबो खामानि मावनांगौ गावस्रा गावस्रि खालामनायनि बाथ्रा गैया आरो जायनि थाखाय हाग्रामा महिलारिया 2013 सनाव जेराव एनडिएफबिनि एबसुनि आन्दोलन जाबाय थादोंमोन बे समाव जि इउनिटिनि थाखाय 50टा अर्गेनाइजेसनखौ क'क्राझाराव लिंनानै बिथाङा सावरायदोंमोन एबसुआ बेयाव सापर्ट होदों बाहागो लाहैदों 2018 सनाव उदालगुरि हायार सेकेन्डारियाव इउनिटिनि थाखाय आरो मुभमेन्टनि सलुसननि थाखाय बड'लेण्ड आन्दोलननि समाधाननि थाखाय जि साहित्य सभा एबसुआ हांख्रायनाय बेयाव हाग्रामा महिलारिनि बिपिएफ हान्जा बा सरकारनिफ्रायबो बाहागो लाहैदों 2023 नि नैबे एसेम्बलि आरो पार्लियामेन्ट डिलिमिटेसननि टाइमाव एबसुआ हांख्रायनाय बायदियै इउनिटि आरो जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारनि सार्थआव बेयाव इउपिपिएल आरो बिपिएफ आरो गासै बर'नि माहारियारि गौथुमफोरा बर्मा कलेजाव बाहागो लादों बेफोरसो हारिनि मोनसे ग्रेट खामानि आरो बे खामानिफोरखौ लानानै बर' हारिया जोङो खौसे हाबा मावलांनांगौ बेसो जोंनि मोन्थोर दा बेखायनो दावराव देख्रेब आरो अमर सिंह मोना जि मोनसे थासारि लाबोनो नागिरदों बर' हारिया रावबो बुजियै गैया गोबां गोरों गोरा सुबुंफोरा आरो गोबां जायफोर लेमेन साधारन सुबुं जोंनो फन खालामहरदों जोंजों सावरायदों जे दावराव देख्रेब आरो अमर सिंहआलाय माथो खालामनो नागिरदों बिथांमोना हारिखौ नेतृत्व होनायनि माने बबे लामाजों थांनो नागिरदों आरो बिथांमोना सोरखौ रिप्रेजेन्ट खालामदों बिथांमोना दिनै गुरब्ला नुजानानै मोनसे समाव स्रि थानानै बिथांमोना भबिष्यतआव बर' हारियाव दाङाबाजि लाबोफिननो नागिरदों नामा बेबायदि सोंलुखौ जोङो सोंहरदों दा बिनि फिननायखौ अमर सिंह आरो दावराव देख्रेबासो होनो हागोन आं बेखिनिखौनो बुंबाय।